क'क्राझार जिल्ला बनरग ब्लक आथियाबारि जाम्फैगुरि गामिनि बर' आरो सान्थाल लोगोसे थांनाय मे सनिबाराव सा-40 बिपिएफनि सोद्रोमाफोरा MCLA राजीव ब्रह्मनि नुजाथिनायाव BJP दलाव जयेन जायो। लोगोसे बनरगाव खाग्राबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव UPPL BJP आरो AJP बुथ लेभेलनि सोद्रोमाफोरखौ लानानै MP बिसायख'थिनि फोसावदिं मेल हाबाफारि लानायनि सायाव खौरांगिरिया सोंथि सोंनायाव MCLA राजीव ब्रह्मआ फिननाय होयोदि फैगौ मे दाननि 7 खालाराव जानो गोनां MP बिसायख'थियाव 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थियाव जथाय दोलो NDनि बिजाथि जयन्त बसुमतारिया बनरगाव बियाबनिफ्राय 75% भट मोनना देरहासार जागोना रोखा। लोगोसे गुबुन बेरेखा दोलोफोरखौबो गाव हारसिंसो गेलेगोन बिसोरजों रावबो लोगो गैया होननाबो फोरमायो। ओरैनोथ' इन्दि हिसाबै बहुत मोजांखा फरायलायनांगौ खोथा गैया। बाखि पार्टिफ्राथ' नोङो सिंगेलसो रावबो बिसोरजों लोगो गैफाया। दा जोंहा AJP BJP UPPL हिसाबै आं गुबुनखौ थाङा बनरगाव हिसाबै बहुत मोजां खोबै मोजां दिनैबो बयबो फैजोबदों। AJP BJPनि भट कमिटिनि दैदेनगिरिफोर सक्ति केन्द्र प्राइमारि लेभेल दैदेनगिरिफ्रा दिनैबो फैजोबदों। दानि बनरगाव हिसाबै आंनि मोनदांनायाव 75% भटखौ जों मोनगोन। एकदम 100% सियरबाव खुनु आरो गोनो गोथो गैया। 75%खौ मोनथारगोन। UPPL आरो BJP आरो AJP मिलायनानै 75% भटखौ जयन्त बसुमतारिया बाव मोननानै देरहासार जागोन। बे एकदम खाथां। बेखौनो मन्त्रि अशोक सिंहाल बिथाङाबो बाहागो लाफैदों। मोजां जादों बिथाङा खोनानानै फैदों। बिथाङा बुंदों जेरैब्लाबो NDनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिखौ देरहासार खालामनांगौ। देरहानाय मानि जाहा मदि सारखौ देरहासार खालामनाय बे हिसाबै बिथाङा दिनैहाय जोंनि भटनि कर्मि बिथांमोनखौ बुजायलांदों। गासिखौबो बुजायलांबाय सक्ति केन्द्र मण्डलनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि बिथांमोनहा जाहाथे गोसो होनानै बयबो खामानिखौ मावलायो जाहाथे भटखौ जाहाथे 80% मोननानै देरहासार जायो। बे बनरगाव मा होनोमोनलाय क'क्राझार लकसभा 1 नम्बराव बेखौ खावलायलांदों। जाहाथे बेबादिनो जोंनि वार्कारफ्रा दिनै रात्रि खामानिखौ मावगासिनो दं दिनैसिमबो थाथ'नाय गैया। भटार राजाखौबो खावलायगोन आङो। जिहेतु जेरखम आसुनि लागासिनो दं दा जेनेबा जेसेबांनाखि आसुनि मोजां बे सेन्ट्रेल सरकाराबो लागासिनो दं। आरो दिनैहाय जोंना मानव गेदेर CM सार आसामनि बिथाङाबो इलेक्सन समाव जानाखि खोथा होदोंमोन 1 लाख साख्रि होगोन होननानै बिथाङा बेखौ पुरन खालामजोब्बाय। आरो बिथाङा इलेक्सन जोबनायनि उनावनो जुलाइ आगष्टनि बिथोरावनो आरो 50,000 होबावगोन। दा 50,000 साख्रि होबावगोन। आरो दिनैहाय माबायाबो जोंना मानव गेदेर प्रमद ब्रह्म बिथाङाबो दिनैहाय BTRनि दारै दिनै गोबां आसनि लादों। 27,000 स्टुडेन्टफोरनो बियो 5,000 खरि होखांबाय। 27,000 मा होनो सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 थाखा होखांबाय अलरेडि। आरो लोमजानाय साजानायफोरनि थाखाय 5,000 खरि 27,000 अलरेडि होखांबाय। बे गोबां आरो PMY न' बिनि दिनाव 2 लाख जाबाय। बेफोरबादिखौ नायनानै आं रायजो राजाखौ खावलायो थारमाने जाहाथे बयबो दले फैनानै जाहाथे सरकारजों थानानैनो जों सरकारनि सुजुग सुबिदाखौ लानो रोङाबा जों जाम्बा जागोन। ओंखायनो जोङो सरकारनि सुबिदाखौ लानांगौ। बेनिफ्राय ट्रेक्टर सुबिदायाव बयखौबो आङो भट होनो थाखाय खावलायनाय जाबाय। आं जयनिं खालामदों गासिबो BPFनि सापर्टारजोंमोन। बिथांमोना आथियाबारि जाम्फैगुरि होननाय गामिनि बिथांमोना आंखौ लेंहरनायलाय आं दिनै थांनानै सावथाल एसे ओमफ्राय बर' एसे 40 जन गासै बिसोरखौ जोङो गामि सुददायैनो दिनैहाय आं जयनिं खालामनाय जादों आरोखि बेनो। गोजोनथाव खौरां सेरफांगुरि बाजाज श'रुमा बाजाज बाइक सालायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों। सेरफांगुरि बाजाज श'रुमा ईद एन्ड बिहु दामाका अफार होगासिनो दं। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमा 22 मार्चनिफ्राय 30 एप्रिलसिम ईद एन्ड बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दं। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा इन्टारप्राइज बाजाज श'रुमाव खुंफुंजानाय ईद एन्ड बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन।
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लानानै फैदों। बेफोरनो जाबाय हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरोबाव लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां, 500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा एसर गिफ्ट हरनाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा 7999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो जायखिजाया बाइकखौनो एक्सचेन्ज खालामनायनि खाबु लानानै फैदों। आबुङै मिथिनो थाखाय 6003817191 7002240725 आरो 9101547892 बे जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।